मुस्रि रबिराम नार्जारिया अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आङो संबिजिरखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन आरो बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि मावफुं सोद्रोमा महरै आंनि मावनो गोनां हाबाफारिखौ गोसो होनानै आरो संबिजिरनि राहा बादियै सुफुंनो सैथोयै बानजायनाय होनो थाखाय अननाय, मोजां मोननाय आरो गाज्रि गोसो लायालासैनो गिनाय गैयाजासेनो आंनि हाबाफारिखौ मावलांगोन। आं मुस्रि रबिराम नार्जारिया अबं गसाइनि मुङाव समायखिरा लायोदि आङो थोंजोङै आरो खेंसालियै जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरा आंनो मावफुं सोद्रोमा हिसाबै दैथायहरनाय एबा मिथिहरनाय बाथ्राफोरखौ मावफुं सोद्रोमा महरै मावनायाव फोरमायनो गोनां बाथ्रानि अनगायै गुबुन सुबुं एबा सुबुंफोरनो बेखेवनाय एबा मिथिहोनाय नङा। गोजोन्थों। आं मुस्रि रबिराम नार्जारिया अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आङो संबिजिरखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन आरो बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि मावफुं सोद्रोमा महरै आंनि मावनो गोनां हाबाफारिखौ गोसो होनानै आरो संबिजिरनि राहा बादियै सुफुंनो सैथोयै बानजायनाय होनो थाखाय अननाय, मोजां मोननाय आरो गाज्रि गोसो लायालासैनो गिनाय गैयाजासेनो आंनि हाबाफारिखौ मावलांगोन। आं मुस्रि रबिराम नार्जारिया अबं गसाइनि मुङाव समायखिरा लायोदि आङो थोंजोङै आरो खेंसालियै जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरा आंनो मावफुं सोद्रोमा हिसाबै दैथायहरनाय एबा मिथिहरनाय बाथ्राफोरखौ मावफुं सोद्रोमा महरै मावनायाव फोरमायनो गोनां बाथ्रानि अनगायै गुबुन सुबुं एबा सुबुंफोरनो बेखेवनाय एबा मिथिहोनाय नङा। गोजोन्थों।